बे दरं सोदोबखौ जोङो माब्लाबानो बावगारखाबाय दरं सोदोबा जोंजों लोब्बायानो गैखाथारा आरो माब्रै दरं लकसभा जों बाहाय एखेसेबो गोजोननाय गैया उदालगुरि खौबो जानांगौ होननानै लकसभा जानांगौ होननानै जोंहा बेयावहाय गासैबो पलिटिकेल पार्टिफोरा माने बेबायदि बा एनजिअफोर बा जातीय संगठनफोरा लुबैनाय दरंनि मोनबा आरो जोंनि उदालगुरिनि मोनद' दाजाबनानै मोनजिसे लोगो नांनानै दरं हिसाबै फोसावबाय आसलते बे जोंनि थाखाय गोजोनथाव नङा जोङो मिथिनो मोन्दों करिमगन्ज बा बिदि डिफुफोर बायदिया मोनद' एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै जुदि लकसभा समस्ति जानो हायोब्ला जोंनि उदालगुरियाबो माने लकसभा समस्ति जानायनि माने एखे समपर्याय बियो मोनथायखौ मोननांगौ आथिखालाव इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जे मोनसे डिलिमिटेशन मोनसे फोसावनानै दा ड्राफ्टिं मोनसे ड्राफ्ट जिथु फोसावबाय बेवहाय उदालगुरि लकसभा समस्ति हिसाबै जों जिथु बेवहाय मोनसे डिमान्ड दंमोन जोंहा थांनाय जि माने बिटिसि बा बिटिआर जि एकर्ड जाबाय बे एकर्ड मथे बे ओनसोला जितु 6 शिड्यूल एलेकायाव गोलैयो आरो बे 6 शिड्यूल एलेकायाव गोलैनाय जेसेबांखिनि एमएलए सेगमेन्ट दङ गासै बेवहाय 6टा एमएलए माने समस्ति दं दा बे 6टा एमएलए समस्तिखौ जोङो आलादायै मोनसे माने लकसभा समस्तिखौबो जोङो मोननो थाखाय जोङो हास्थायो मानो होनना बुङोब्ला बे 6 शिड्यूल एलेकायाव जोंहा बे पलिटिकेल माने जोंनि इन्जयमेन्टनि खोथा दं राइट्सनि खोथा दं आरो नाथाय दा माने इलेक्शन कमिशना जि डिलिमिटेशन जि ड्राफ्ट फोसावदों बेवहाय उदालगुरि बे सेगमेन्टनि आन्दाराव बा जायखौ जोङो लकसभा समस्ति हिसाबै जानांगौ होननानै 6टा समस्ति एमएलए समस्तिखौ लाफानानै गासै बिथिंजाय सिगांनि मंगलदै लकसभानि सिङाव गासै आरो मोनबा एसेम्बलि सेगमेन्टखौ दाजाबदेरनानै गासै 17टा एमएलए माने समस्तिखौ लानानै बेयाव दरं लकसभा समस्ति मोनसे माने फोसावदों दा बे फोसावनायखौ जोङो गनायनो हायाखै आं गावनि जेबो गनायनो हायाखै मानो होनना बुङोबा बेवहाय जोंहा माने 6 शिड्यूल एलेका हिसाबै जोंहा जोंनि पलिटिकेल राइट्स माने खोथा दङ ओंखायनो जिहेतु बेवहाय थांनाय 1952 निफ्राय जि माने क'क्राझार लकसभा समस्तियाव जेसेबांखिनि दा माने एमएलए सेगमेन्टफोर दं गासै 11टा माबाखौ लानानै बिथिंजाय 10टा खोमा 10टाखौ लानानै जितु क'क्राझार एसटि हिसाबै फोसावबाय जों बेखौ रंजादों गनायदों आरो बेबायदिनो जोंहा उदालगुरि खौबो जानांगौ होननानै लकसभा जानांगौ होननानै जोंहा बेयावहाय गासैबो पलिटिकेल पार्टिफोरा माने बेबायदि बा एनजिअफोर बा जातीय संगठनफोरा लुबैनाय बायदि आंबो सासे व्यक्ति हिसाबै भटार्स हिसाबै नागरिक हिसाबै आङो उदालगुरि लकसभा जानांगौ आं बेखौ हास्थायदों आरो बेखौ मोनोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो अब्लासो जोंनि जि 6 शिड्यूल एलेकानि जेसेबांखिनि पलिटिकेल राइट्सफोर दं बे फुल फ्लेजेड जागोन होननानै आङो सानो जौगाखांनायनि खामानियाव जितु बे उदालगुरि जुदि लकसभा जायोब्ला जितु बे मा होनो 6 शिड्यूल एलेकानि लकसभा जाहैबाय नालाय दा बेवखायनो बेवहाय जेसेबांखिनि जोंनि एलेकायाव जायफोर माने पार्लियामेन्टारि जायफोर माने डेभेलपमेन्टफोरबो जागोन दा बेवहाय डाइरेक्ट जोंहा बे माबा हिसाबै बेनिफ्राय 6 शिड्यूल एलेका हिसाबै जोंबो रिप्रेजेन्ट खालामनाय हिसाबै डाइरेक्ट बेयाव जेसेबां डेभेलपमेन्टफोर दङ बे जानो हागोन आरो खिन्थु बिथिंजाय आरो मा होनो 6 शिड्यूल थासेयावबो जुदि मंगलदै लकसभा बा दरं लकसभा जुदि जायोब्ला बेवहाय जोंहा एसे पलिटिकेल राइट्स इन्जयमेन्टआ एसे आद्रा थागोन आरो दा ओंखायनो गोबां माने संगठनफ्राबो दा बेखौ उदालगुरि पार्लियामेन्टारि माने समस्ति जानांगौ होननानै जितु दाबि खालामबाय थादों दा बेबायदिनो आंबो सासे नागरिक हिसाबै सासे भटार्स हिसाबै उदालगुरि लकसभा जानायखौ आं लुबैयो आरो बे 6थायानो जाथों बा मोनबायानो जाथों बा 10थायानो जाथों जितु जोंनि 6 शिड्यूल एलेका हिसाबै बिथिंजाय सोनाबा जुदि क'क्राझार जानो हादोंब्ला उदालगुरियाबो जानांगौ आं बेखौ माने डिमान्ड ওদালগুৰি লোকসভা সমষ্টিৰ কাৰণে বহুতে আন্দোলন কৰিছে এনে ক্ষেত্ৰত আপুনি ওদালগুৰি নাগৰিক হিচাপে কি ক'ব আমিতো এইটো যিটো
ওদালগুৰিৰ নাগৰিক হিচাপে মই এইটোকে বাৰে বাৰে ক'ব বিচাৰোঁ আমি যিটো দৰং লোকসভা সমষ্টি এইটো আমাৰ লগত কোনো সম্পৰ্কই নাই আৰু আগে পিছে আমি শুনাও নাছিলে আমি ওদালগুৰিৰ নামহে জানো আৰু আগতে মঙলদৈ লোকসভা সমষ্টি বুলি আমি শুনিছিলোঁ কিন্তু মঙলদৈতো আমাৰ লগত সম্পৰ্কই নাই কিন্তু আমাক লাগে খালি এতিয়া ওদালগুৰি সমষ্টি ওদালগুৰি লোকসভা সমষ্টি পালেহে আমি নিজৰ বুলি আমি অনুভৱ কৰিম আৰু অন্যতো আমি অনুভৱ কৰিবই নোৱাৰিম ওদালগুৰি সমষ্টি যদি হয় তেতিয়াহ'লে ওদালগুৰিবাসীৰ কাৰণে উন্নত হ'ব বুলি আপুনি ভাবেনে একেবাৰে কাৰণ ওদালগুৰি হ'লে আমি নিজৰ ঘৰ যেন লাগিব নিজৰ আপোন হিচাপে অনুভৱ কৰিব আমাৰ যিটো সমস্যা দাবী দাৱা এইবিলাক আমি আবেদন নিবেদন কৰিব পাৰিব প্ৰকাশ কৰিব পাৰিব কিন্তু দৰং বুলি ক'লে আমি অলপো মানে সন্তুষ্ট নহয় আৰু ওদালগুৰি হ'লে আমি বিৰাট সুখী হ'ম बेथ' जोंनि गासै बर'नि थाखाय बे दा जिथु गोदान लकसभानि जिथु डिलिमिटेसन खालामदों बियो जोंनि नुनायावथ' जोङोथ' दानि जिथु गोदान लकसभा होननानै बुंदों दरं होननाय बे दरं सोदोबखौ जोङो माब्लाबानो बावगारखाबाय दरं सोदोबा जोंजों लोब्बायानो गैखाथारा आरो माब्रै दरं लकसभा जों बाहाय एखेसेबो गोजोननाय गैया जोंनो दा नांगौ जोंथ' मंगलदैयावबो गोजोननाय गैखाबावामोन जोंनो उदालगुरिसो नांगौ दरंखौथ' जों खोनाफेराखै जों मिथिखायामोन जोंनो दा नांगौ उदालगुरि लकसभा समष्टि बेखौसो जोंनो नांगौ उदालगुरि समष्टि जायोबा माबायदि जागोन होनना सानो नोंथांमोन उदालगुरि समष्टि जायो होनोब्ला जों सासे उदालगुरिनि नागरिक हिसाबै जों गावनि आंगो मोनगोन आरो जोंनि माखासे दाबि दावाफोरखौ बा जों गोसोनि साननायफोरखौ समस्याफोरखौ खुला मेलायै जों फोरमायनो हागोन बिनो हागोन नाथाय बे दरं होनोब्ला जोंहा जोबोद गोजान जायो सोमोन्दोआनो गोजानखा जोंखौ रावबो खबरबो लानाय नङा जोंखौ रावबो मिथिनायबो नङा बेखायनो जोंनो उदालगुरिखौसो नांगौ बेसो जोंजों सोमोन्दो गोनां नोंथांमोननो गिबियावनो आङो साबायखर बावबाय दिनै बे पाब्लिक अपिनियन लाफैनायनि थाखाय जों बर' हारिनि थाखाय एसे दुखुनांथाव रादाब होननानै जोङो बुंनांगोन मानोना बिटिसि एकर्ड बायदियै जोंनि बे अट'नमास काउन्सिल एरियायाव क'क्राझार आरो उदालगुरि स्पेसियेलि बे मोननैया एसटि रिजार्भ हिसाबै मोननांगौनि मोनसे राहा लामा दंखायोमोन नाथाय जों नुबाय आसामनि चिफ इलेक्सन कमिसना फोसावनाय बायदियैब्ला आथिखालाव क'क्राझारखौ एसटि हिसाबैनो होबाय नाथाय जोंनि बे उदालगुरि लकसभा समष्टिखौ दरंनि मोनबा आरो जोंनि उदालगुरिनि मोनद' दाजाबनानै मोनजिसे लोगो नांनानै दरं हिसाबै फोसावबाय आसलथे बे जोंनि थाखाय गोजोनथाव नङा जोङो मिथिनो मोन्दों करिमगन्ज बा बिदि डिफुफोर बायदिया मोनद' एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै जुदि लकसभा समष्टि जानो हायोब्ला जोंनि उदालगुरियाबो माने लकसभा समष्टि जानायनि माने एखे समपर्याय बियो मोनथायखौ मोननांगौ दा बिदिब्ला दिनै जों नुनो मोनबाय मोनजिसे दाजाबनानै बेहायबो नुबावबाय जोङो जे दरं जिल्लाखौ दाजाबनानै हयरेस बिसोरना मोनबाल' खिन्थु जोंनिया मोनद' बेवहायबो बिसोरो नामाकरणखौ मा खालामबाय दरं हिसाबै खालामबाय आसलथे बे दरं जानो नाङा बियो उदालगुरि जानांगौ आरो आंनोबा स्पेसियेलि मा जानांगौ बे मोनद'खौनो लानानै माने उदालगुरि लकसभा समष्टिखौ दाथारनांगौ आरो जों बेखौ गासै बर'नि गुबुन गुबुन हान्जाफोर गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफ्रा ज' लोगो नांनानै बे बेलायाव जोङो गोख्रोङै सोमावसारनायनि हाबाफारि लानांगौ जेब्लासिमहालागै जाया आरो बे जोंनि मोन्थाय जों जिहेतु अट'नमास काउन्सिल एरियायाव जोंहा मोन्थाय दङ बे मोननै लकसभा समष्टिया बर'फोरनि थाखाय जाथारनांगौ बे हिसाबै जोङो आसामनि चिफ इलेक्सन कमिसनारखौ खावलायहरो जे जोंनो बर'फोरनि थामोनथा बर'फोरनि मोन्थाय बर'फोरनि अधिकार बेखौ जाहाथे होयो बर'फोरा सिगांनिफ्रायनो आलादा बर' रायजो हिसाबै माने सेपारेट स्टेट डिमान्ड खालामबोबाय थादों बे डिमान्ड खालामबोनायखौ नागारनानै गेजेराव गोजोन गोरोबथा खालामदोंब्लाबो दिनै बर'फ्रा जिखिनि राजखान्थियारि मोन्थाय मोननांगौ बिनिफ्राय माने गैया खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनदों दा बिनिफ्राय जों बेखौ हमदांनो हायो जे आसाम सरकार बा इलेक्सन कमिसना
आसाम सरकारनि बिथोनावनो हयथ' जानो हागौ बियो जों बर' हारिखौ नासयनो गादबनो राहा लामाखौ लाफिननायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो जों जेरैखि जाया जों जोंनो उदालगुरि लक'सभा समस्तिखौ नांथारगौ आरो उदालगुरि लक'सभा समस्तिखौ जेब्लासिम जायाब्लासिम जों बर' माहारिया जिरायना थायाबालासिनो बिनि हेंथायै जोङो डिमान्डखौ प्लेस खालामनांगौ आरो भारत हादरनि चिफ इलेक्सन कमिशनार लोगोसे आसामनि चिफ इलेक्सन कमिशनार आरो आसाम गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टनो बेखौ मेम'रेन्डाम होनानै बिनि इनिसियेटिभखौ लानांगौ आरो गासै हान्जाफ्रा ज' जानानै बिनि माने मोन्थाइखौ बिख'ना लानो थाखाय जोङो राहा लामा लानांगौ।